Tikrit. Beautiful actress फिसायाव नै मा लादो मोखाङाव हा मबेयाव गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसे आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनैबो जोंना डान्स प्रेक्टिसानो आरो लोगोफोर आब' हेलेनाया उदालगुरियाव दंफैयो नालाय ओमफ्राय दा जोङो नै उदालगुरिसिम सफैबाय आब' हेलेना थानाय रुमसिम नै बिबारफोरा गेवलां गेवथां बारना दङ ओमफ्राय बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर नै दा जोङो सफैबाय आब' हेलेना थानाय रुमसिम ओमफ्राय दा नोंसोरनो मोसानायखौ देखायलांबाय थानोसै लोगोफोर बिदिब्ला जोबजासिम नायलांबाय थादो नै दा आब' हेलेना थानाय रुमसिम जोङो गोजौआव गाखोलांनोसै आरो नै ज' जोंनिया सामफ्रामबो जमा बेबायदिनो थाबाय थानो मोन्थों होननायसो जाबाय जोंनिया लोगोफोर जों दिनै दख'ना गानना प्रेक्टिस खालामबाय आरो जों दख'ना गाननानै खालामाखैमोन नालाय ओमफ्राय कमफर्टेबल जायो नालाय उनाव स्टेजाव मोसाहैबा बेनि थाखायनो गानना प्रेक्टिस खालामखाबाय आरोना जोङो
tung lap tung lap tung lap tung. Ơi. Nenek bisa aja kemudian makan di banyak orang kan kalau Dukun akan ada. Nah, जोंनिया सासे फरेनार दोङो नै डेन्जार गुफुर खानाय raja jalan nih. Dokter kemudian ini. नै लोगोफोर जों दायो मोसायै बेलासिनि 2टा जालायलायबायमोन ओंखाम उखै फ्लेजोबलायबायमोन आरोना जोङो ओमफ्राय दा नै गाहायाव ओंखाम बानायखादों दा नै आनैया जोंखौ ओंखाम जानो लिंफैबाय दा नै जों ज' थांगासिनो आब' हेलेनाबो दा गाहायाव मिटिंबो जादों बारा हाल्लाबो खालामनो मोननाय नङा सिरि जाहैनोसै ओंखाम जाखांनानै नोंथांमोननो आरो मोनसे सरप्राइज देखायगोन ओरैबायदि गोदोर सरप्राइज जोंनि थाखाय फेभरेट आरोना नोंथांमोननिबो फेभरेट जागोन बियो दा नायलांदो ओंखाम जाहैनोसै लोगोफोर ओंखाम जानो फैबाय बिसोरबो नाय उखैबाय ना उखैयाखै नाय बेहायनो जागोन लासै खालाम लासैबो नाहर ओंख्रि नाय बिलाय मेबा नैबे मैखारि ना बबेथाय मासे हालानोसैलाय माहाजोन जादों नालाय खानाय सानस्ला जायोनो माहाजोनफोरा खानाय सानस्ला जानो लुगैखाबायदां खाख्रेब गनद्राय जानो लुगैसोबाय थाइबेंखौ जानो आं ओंखाम जानो रेडि जाबाय लोगोफोर नै जोंहा प्रेक्टिस लाखांनानै नैबे ना
नै आब'नि दख'ना गोदान आनबक्सिं खालामसै लोगोफोर दख'ना गोदान मा दख'ना नामाबा just receive Khalambai उदालगुरियाव सफैबाय जोंनि कस्ट्युमा FNF नि आब' रेशमिया हरदों आनबक्सिं ना मा होनो खालामनोसै Unboxing दख'ना गोदान औ नैबे वाव ब्लाउस माबानि एक्टरनि नैबे बेरखावजोबखागोन first costume beautiful मोजां हागोन ना गांनै thank you आब' गाबोन गाननोसै बेजों नैजों गान नैजों ओमफ्राय क्लथिंनि गाबोन नायदो गाननोसै लोगोफोर दख'नाया जा मोजांखा आरोना आब'निया ओमफ्राय नैबे गस्लाया दा सासे एक्टर फैगासिनो नोंथांमोननो खोन्थाथ'वा सोर एक्टर दायो नोंथांमोननो सारप्राइज देखायनोसै ना मा होनो लोगोफोर नै जा मोजांखा एक्टरदो बिराद समायखागोन आरोना बे गस्लाया नोंथांमोना नुगोन उनावहाय फाइनालि नै सारप्राइजआ लोगोफोर सफायबाय जोंनिया नोंथांमोना सिनायदोंना सिनायाखैथाय आब' हेलेना जों दि एलबामाव दोङो ना आं नोंखौ मोजां मोनो होननायनिया बेयाव थानाय एक्टरा फैदों आरो नै मोसागोन बेबो ओमफ्राय बेनोमोन आरो सारप्राइजआ नोंथांमोननो देखायनो होननाया आङो ओमफ्राय नै बिसोरखौ दिन्थिफ्लानानै आं एक्टरखौबो भिडिअ लाहरथिबाय आरो माने लाजिदोंमोन आङो फार्स्टआवहा दाबावैसो सफायदों नालाय एक्टरा बेनिखायनो लाजिदोंमोन आरो नै दा लाहरबाय आं नै लोगोफोर एक्टरा जा गोजौ गुफुर हेन्डसामथार आरो ओमफ्राय एलबामावथ' फिसासो नुदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय दा मोसानायखौ जोंना करिय'ग्राफारा धीराजआनो खालामदों आरो मोसानायखौ नै देखायगासिनो इथिं स्टेप दिहुनगासिनो आरो नै बिथिं एक्टरखौनो फोरोंनांगासिनो आरो एक्टरा जेरावबो बिदि प्रग्राम गाफेराखैमोननो जोंनि बे उदालगुरियावनो फार्स्ट टाइम जागोननो आरो बिनि प्रग्राम गानाया ओमफ्राय आरो बिदि जेरावबो मोसाफेराखैमोननो बेनो फार्स्ट टाइम ओमफ्राय बेथ' मोसाखायामोननो ना ओरैनो एक्टिं जेनेबा फेशनफोरल' खालामोमोननो आरो ओमफ्राय दा नै अब्लाबाबो रोंहांबायानो गावबागाव बेस्थ' नै
नोंसोरलाय मायाव बेस्थ'? नोंहालाय मायाव बेस्थ'? नोंबो वाव माय फन Besok lah deh. Kek kan angin kek. Kek. Tito puni nahi. Kita sekarang kalau gelan lukis baik. लोगोफोर जों दायो मोसानानै प्रेक्टिस खालामखांना हर जाबायमोन आरो लोगोफोर ओमफ्राय दा नै जोङो उदालगुरियाव जा जायगायाव प्रग्राम जागोन जों मोसागोन बे जायगाखौ दा जोङो नायनो फैदों आरो स्टेज पेन्डेल लुनायफोरखौ ओरैनो बेरायनो फैबाय आरो नै आब'बो फैदों आब' हेलेनाबो ओमफ्राय एक्टराबो फैदों गासिबो ज' फैबाय आरो जों प्रेक्टिस लानाय खिनियानो ओमफ्राय दा नोंथांमोननोबो देखायलांनोसै आरो मिटिं जागोन जायगाखौ ओमफ्राय नै बिथिंबो उन्दुनो ओंखारजोब्बाय बेचाराफ्रा मेंग्लिजोब्बाय नालाय सानसे प्रेक्टिस लानाय जाबाय जोङो नै बिफांखौ आङो लाइटजों जा समायना नुनायखाय भिडिअ खालामबाय आरो आं बिराद मोजां नुदों नै नोंथांमोनाबो माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदे आंथ' बिराद मोजां मोनथारदों आरो नै जा बोरैबा लाइटदो साइज नुलायलायदो दंफांखौ नै बिथिं बानायगासिनो आरोना लोगोफोर नै गाबोन फुङावनो जागोन मिटिङा फुंनिफ्रायनो ओमफ्राय स्टेजआ जायाखै आरो दा हरालागि ओंखारगोन होनना बुंदों आरो ओइ नुहुरनायानो लोगोफोर स्टेजआ मेन प्रग्राम जागोना ओमफ्राय नैबे फिरफिला बिरहोनायनि इथिं गायखाजोब्बाय आरो रेडि जाखाजोब्बाय नै ओमफ्राय ओइलाय हनै स्टेजआ बानायगासिनोसो जाथ'वाखै दा हरसे बानायसिगोन खोमा बिसोरो बिराद गोदोर आरोना मबाइलावसो फिसा नुदों स्टेजखौ बिराद गोदोरथार नांजागोन Ada lagi pula, kita game sama. Itu lagi sama berarti. Ini dan sebenarnya. Ayo, masih tangguh kok.